बिदा फंबायनि चेनेलखौ गाव सिजोबना हो सिजोबना हो एकदम बिदा बिराद माने दावखोगासिनो दङ दासो नै नेचारेलि बेयो जाहैबाय जोंहा बाबा रामदेबनि आयुर्वेदिक मुलि नै जाबाय खिनाय जानायाव जायोब्ला हामो नै जाबाय गोबानाय जायोब्ला हामो नै जाबाय बाज'नाय जायोब्ला हामो बेनो माने माबा आरो इयाव नेचारेल गोजा खिनाय जाबानो बेखौ होयो बेफोरबायदि आरो थारमाने मुलि गोजा इयाव जोंनि हादान जायगायाव बाराद्राय दंफां लाइफां मोना नालाय नै बिथांमोनखौ फारि फारि खोन्थाला आं सिनायथि होबाय थागोन रिमाल बर' जाबाय बादुला नार्जारि इनिफ्राय बै जाबाय जोंहा शंकर देउरि इनिफ्राय नैबे जाबाय मुलिनि हौवा Nyingkade. Nendamna जोबोद खस्थ' मोनदों जानांगौ लाबाय बिराद थाखल जेबो निजा खालामनो नाङा नायै बेदरै जाना थां लामा ससेयावनो हजम बेखौ जों गायगोन जाना
Malah bibarnya malah gila. Bisa jadi dari pada bisa kurang. Saya kejar Junaidi. Dari mana ni hava ni? Dari saya kejar Junaidi. Saya Junaidi kejar ni. Iya.